जाहोनाव बर'फ्रा हालाय हाफाय जाबाय थादों गावथार जाबाय थाखो ना दुखुनांथाव गथ' गथाय गोनां बिसि गोनां न'खर गोनां ना बेफोरबायदि खालामजायोब्ला जोंनि बर'खौल'सो हायो गुबुनखौ हाया ना सिखावब्लाबो माबाबो जोंनि बर'खौल'सो गावथारनो हायो गुबुन हारिनिखौथ' दिनैसिम खोनाफेराखै गावथारजानाय जोंनि बर'नि लिडारफ्रानो घाटियागोन जों ओंखायनो बिदि जादों। आंनि फिसायखौ न'निफ्रायहाय हमना लाबोदों 3:41 लाबोदों इसोर सोरांखाबायमोन ओमफ्राय इन्जुरखौबो जोसिदों दुवारखौबो जोखावदों आरो बिसोर ओमफ्राय सानैजोंहाय आखाइयावहाय ओरैबो ओरैबो हमना लाबोदों ओमफ्राय आंबो फैफादोंमोन आंखौ फैफानायाव आंखौ नाख्रांना गारबोदों बिसोर ओमफ्राय बिमा फिसा फैफादों जों बाबुआबो थिगखोना लोमजादोंमोन जोंनिया बेनिनो जोंखौबो लांफा जोंलाय सोरनि मावनाय जानो जोंखौबो दोनलांफानानै जेलाव जोबाय होनदों जोङो जोंखौ नारखाना गारबोदों बिसोरो सोर सोर थांदोंमोन बे लायनायाव? प्रान्जल ओमफ्राय गबिन्द बिसोर थांदों ओमफ्राय बिसिनि माबाफोर थांफादों रुनिकाटा फरेस्टनिफ्राय बिसोरखौ दा बिसिनि साख्रिखौ सासपेन्ड खालामना होनांगौ ओमफ्राय जेलाव जोबनांगौ बिसोरखौ लोगोफोर बरायबाय नोंथांमोनखौबो आंनि बे भिडिअ आरोबाव आसा खालामो नोंथांमोनबो मोजाङैनो दं आंबो मोजाङैनो दङ। स' दिनैनि भिडिअआव माखासे आपडेटफोर आं लानानै फैदों खोनानो मोन्दों ना सरकारि फरायसालिफ्राव माने माखासे मुलिफोर फिलौनि मुलिफोर राननानै होदोंमोन दा बेखौ जाहोदों बे जाथायानो जादों जोंहा बिस्वनाथ ना बिस्वनाथ बिथिंजाय जादों मोनसे फरायसालियाव गथ'फोरनो बिदि मुलिखौ जाहोनायनि उनाव गथ'फोरा ना उदै सानाय उदै गुरगुर गारगार खिनाय बेफोरबायदि माखासे इफेक्ट जादों आरो ना गथ'फोरनि उदैयावहाय दा बेखौ जोंनि गेजेराव साबधान जानाया मोजां सरकारनिफ्राय जानला मोनला बेफोरबायदि सफैयोब्ला एसे सानै हयै बाहायनाया मोजां ना जानला मोनला समफोराव बाहायनाङा मोनबानो बाहायनो नाङा बेफोराव माखासे साइड इफेक्टफोर जेनेबा माखासे गोरोन्थि बुस्थुफोराबो सफैफ्लाङो आरोना बेफोराव खुनु फोथायनो हाया ओंखायनो एसे साबधान जानानै था बे जाथाया जोबोद दुखुनांथाव आरोना बे उन्दै उन्दै गथ'फोरा जोबोद खस्थ' मोनदों दायो बेबायदि भुगिनांनानै थ' नै जाथायखौ नायनानै ला एसे LP স্কুলত আৰু কিমান মান ছাত্ৰ ছাত্ৰী আছে আৰু 43 জন মান আছে LP স্কুলত আৰু ফকৰুদ্দিন আলি আহমেদ স্কুল হাই স্কুলতো হৈছে তাতো হৈছে আমাৰ এই গোৱালটিল LP স্কুলটো মই বিশেষকৈ গম পাইছোঁ। আপোনাৰ ছোৱালী মোৰ ছোৱালী কি হৈছে মূৰ ঘূৰণি নহয় পেটৰ বিষত ঔষধ খোৱাৰ লগে লগে পেটৰ বিষত মানে বাগৰি আছে আৰু চিঞৰি আছে। नै माबायदि जानांदों गथ'फ्रा एसे बिमा बिफाफ्रा एसे आन्दाज खालामदो आरोना नङाब्ला खैफोदाव बहुद गाज्रि खैफोदाव गोलैनो हागौ नै गथ'फ्रा मुलि लोंना माबायदि अबस्था हस्पिटालाव लाबोजोबनांदों गासैखौबो बेफोरबायदि सरकारनि मुलि होनायफोरखौ एसे साबधान ला स्कुलफोराव नै ओरै जाफैनांदों नानि एख' जाया आं दोनना फैगोन ना नोंसोर जेबो गिना नोंसोरनि लोगोफोरखौ लिंहर दा नङा इसोरखौ हेंगार लोगोफोरा ओंखारोलाय फुजा नायनो फैनायनो माखासे आपडेटफोरानो जाहैबाय नै दा उन्दै बैसोनि फुजा नायनो थांनायफ्रानो माबायदि गारि सिङाव मा जाहोननि थाखाय हमजाखो ना गाज्रि खामानिनि थाखाय हमदों जानांगौ एसे बेफोरबायदि हरनि समाव ओंखारोब्ला हरनि खामानिफोराव फुजायानो जा माबा मोनसे फांसनानो जा ना बे उन्दै बैसोनि मानसिफोरखौ गावनि बिमा बिफाया एसे नोजोर होनांगौ आरो ना गथ'आ बहा थांदों मा खालामदों बेखौ एसे नोजोर होनांगौ मा समाव फैनांगौ बेफोरखौ ना एसे नोजोर होनांगौ आरो जोंनि बिमा बिफाफोरा
बेफोरबायदि जाथायफ्रा जे जाबाय थानो मोना बेखायनो जों बिमा बिफाफ्राबो एसे सांग्रां जानांगौ ना गथ'फ्राथ' मा हागौ मोननायखौसो सोलो नागिरखायोना गासिबो बेखायनो ना बेफोरबायदि ओरैनो हेगारबाय थायोब्ला बेफोर बिमा बिफानि थार अननाय जाया आरोना बेफोर गावनि गथ'फोरखौ खैफोदाव एगारना हरनायसो जायो आरोना बेखायनो एसे मोजां नोजोर होनानै गावनि गथ'खौ मोजाङै न'आवनो दोनना फेदेरनो हायोब्ला मोजांसिन आरोना थ' बहुतखिनि दायथ'खौ बिमा बिफाफोरा गोबाङानो मावजोबा आरो लोगोफोर दिनैनि भिडिअ'आ एसेनोसै आसा खालामो नोंथांमोना भिडिअ'खौ मोजां मोनदों आरो जोबजासिम नायलांनो थाखाय साबायखर बयनिसिमबो लोगोसे आंनि चेनेलाव गोदानब्ला अननानै साबस्क्राइब खालामनो हागोन चेनेलखौ लोगोसे आंनि भिडिअ'खौ नायबाय थानोब्ला अल बेल आइकनाव अलाव थुनानै होगोन ना खावलायनाय थाबाय नोंथांमोननिसिम थ' साबस्क्राइब आरो लाइक शेयार खालामनो दाबाव थ' दिनैनि भिडिअ'खौ एसेयावनो दोनथ'बाय गुबुन मोनसे भिडिअ लोगो मोनलायसिगोन जों बाय